फोरने दायो जोङो गलमा सक मोनबाय आगै सिमा मोनहा बेयाव दखान होयो आगै सिमाखौ लांफानोसै माने हाबनानैहाय बिसिनाव साहाबो लोंलांसै दखानावहाय गलमा सकखौ एसे दिन्थिनोसै लोगोफोर बिराद मोजां मोजां फ्रेश मैगं मोनो बेयाव 12टासिमल' जायो हाथायाबो मिथु गारिखौ गोजानावसो पार्क खालामनांबाय जोङो मोजां मोजां मैगं ओंखारथारदों हा सिमा मोनहानि दखाना रिल्स लादों अबे ओइलाय बिसानि दखाना ओइलाय बापरे लागाव फिथा जानो हाफैबाय जों दानाबा जि गोथाव सावखादों पक'रि दाउदै मा जागोन दायो जोङो ब्रा जोंना एक्ट्रेस फिसाया ओइनै मादैया मादै नै जि मोजां जिरायग्रायाबो एवना आराम जिरायनोसै नै दायो जोङो फ्रेश मोनखायो आरो पक'रि दाउदै गुगुनि मोनगोन दायो आं गुगुनि जानोसै नोंलाय मा जानो गुगुनि फिथा जानोसै आहा मंगलबार आरो देवबार ना मादै दखाना बेयाव ओमफ्राय आगै सिमाया दायो देलायहैदों अबेबा साइडआव लाना थांसै माने जोङो दायो गालांफिनगोन बेखौहाय दायो गुगुनि फिथा जाना लानोसै नै सौफैबाय फिथाया गुगुनि दङ दा गुगुनि दङ ना गेस्टिक जायो होमबाबो जानोसै आंना 12टायावसोमोन जानाया होमबाबो जानोसै नायदो लोगोफोर ओइ बेग केमेरा जोङो लाना होलाय नालेंखरबावसो उदै खालियाव सावनाङा बेखौनो जानोसै गुगुनिजों गुगुनि जानो फैदों गुगुनि नै फिथा नै वाव नै जि मोजांखायाव दोनसै दायो जानोसै मादि फिथा जाया नोंबो बेखौ आं जानोना जाया जादों उदै खालिखाय गिदो आंबो र' नै नालेंखर फिथा सोमदो बानलु मोनसे लादो खांनानै आगै सिमाखौ नेगासिनो नै जोंना एक्टरा मेदामा रेडि जाबाय दायो आगै सिमाया ओमफ्राय आं जानोनो जोबाखै ओमफ्राय दायो थांनोसै ओइनै आगै सिमायाबो नुबाय मानसिया दिल्लीयाव मास मोनसे थाना फैनानै लुदु जाना फैदों इसिबा मेदाम जाना फैदों मानसिया मेदाम सुन्दरी जाना फैदों दायो थांसै तेजपुर ओइ हाग्रा बारिखौ जि साइज नुदोंबा दाबायदियाव बेखौसो देमसि होनो आंलाय बेखौ हाग्रा माबानि दुब्लिनि हाग्रा सानो देमसिया माबानोलै मा होनो सेन नामानो सेन दंफां जायो आरो सेन बेखौ फानगोन हानानै फानसिगोन फोराननानै बिबारखौ फानो ना माइ बिबारखौ नङा फिथाइ थायो मैथा बेगर बायदि आच्छा सफैबाय नै तेजपुर ओमफ्राय इयाव गारि पार्क खालामबाय बेयावनो दङ जायखिया नाजायो ना दादा
Nam. Baik, masih kira nanggu. Nih, mau tanda nih, malah mau. Ini lagi top plus yang namulian. Besang tangkangnya. Kuser lansai kuser, lengsai kuser lengsai. Musang nang hai, begini. Ini dokter Dike deh mari. Horting hor. Mau baik. Ya sih biar aja. Kakir bidwi langsung. Betul nih. Tahu.